खुलुमबाय बयनिसिमबो आंनि दीपिका ब्रह्म इउटुब चेनेलाव आंनि बिख्लो बिखानिफ्राय दिनैहाय जोंहा मिस्टार बेस्टनि सानब्रबनाय बेखायनो जों दिनैहाय नै लानानै फैदों दाउनि टें আজকে খাবো मुर्गिर टें चिकेन टें दाउनि आइथिं दा जोङो जानि ओमफ्राय खिथुबो खिथुआनै ओमफ्राय आरो खिथुबो दङ जों बेखौ बेसन होनानै एवदों आरोना मा होनो कुकाराव रुनानै लाग्रोदों नामा नोङो माने बेस्टआसो संदों जोंहा ओमफ्राय मेगि लादों आरो एसे ओमफ्राय आङो नैबे बाथोन चाटनिखौ बानायदों ओरैबायदि स्पेसियेल आं बेखौहाय जोंनि खाथियावनो मम' जानो नुबाय थायो मोनजाबाय थायो बेखायनो सोंनानै सोलोंलाबाय आं सोंनांगौ गैयामोन जेनेबा थेवबो गोथाव मोननानै मा होमारो होननानै सोंबाय आरो आङो बाहाय दङ टमाटर ओमफ्राय रेड चिली ओमफ्राय जाब्रां सामब्राम गुफुर अदरक माने हाइजें ओमफ्राय एसे एवफ्रामबाय ओमफ्राय मिक्साराव होबा बरियाखा जादोंना बिदि बे माबाया बाथोना चाटनिया दा आङो खुदिया गबाय जानोसै लाबाय फार्स्टआव जागोन आङो खिथु बरिया मोजां मोनखादों आयौ रोंदोंथ' आं खामोना केन' आंहा दोनखायो थारैनो जोबोर गोथाव अरुणाचलनि समायना जायगा बायदि गोथाव आंहा खुगायाव दामानि जेबो राव फैया खालि आंनि खुगायाव फैयो अरुणाचल नोंथांमोनाथ' ब्लगखौ नायखाबाय जानांगौ बेरायहैनाय जों बेरायहैनाय आरो अरुणाचलनि जायफ्रा नायाखैबा नायहैबानो जाबाय जोङो जायखिया ब्लग भिडिअ रिल्स लानो होननानैल' थाङाखै जोङो बेरायनो होननानै थांखानाय बरिया मा होनो नायना हैबानो जाबाय भिडिअखौ आंनियाव दीपिका ब्रह्म नायगासिनोखा माने बेयावनो आंनि दीपिका ब्रह्मनि सिङाव हाबनानै लारि नायबानो जाबाय जेबो नङा नायनानै हो लाइकल' हो कमेन्ट हर ओमफ्राय जानोसै देनां बोरायबा बडि बानायनांगौ ना ओंखायनो जोङो भिडिअखौ लानानै दोनो ओमफ्राय इउटुबाव आगारो ना बेस्थ' बिनानै नांगौ भिडिअखौ फैसा खामायनो थाखायल' बानाया मेम'रिस थाखा फैसाखौलाय नों गाबोनबाबो सबनायाबाबो जाबाबो नोङो खामानि मावबानो नों मोनगोन खिन्थु नों बेफोरबायदि मेम'रिस सम मोनफिनगोन नामा मोनफिना थिग बिदि आरो बुस्थुआ खायसे बेरायनायाव बिदि माने इन्टारेस्ट गैया दे खायसे दङ जायफ्रा दङ बिथांमोनखौ बुंदों आरो थासान्दियाव गासिखौबो साखिनांगौ आइथिंखौनो नंगौ आरो मिस्टार बेस्ट बायदि लाइफ पार्टनार मोननानै बेरायाबा ज्यादा मेरे को सर ऊपर मत कर खर'आ जेब्लाबो गोजौआवनो थाखायो माथो खानायासो गोसायो जा मा जादों सोर दं आं हेभि बरिया गोथाव दैबो दोङो साबनिखौ नाजाबावगोन जोङो हजों
गोजौआव थांनानै तामा मेगि जानो आंगायबोखाबाय मेगिजों मोनजाखायो जोंहाथ' थाब थाब ओंखाम जायो नालाय जेनेबा 10तासोआवनो ओमफ्राय होजों 10तानि होजों गोजौआव मामोनलाय 12तानि सिगां ओंखामखौनो मोननो नागिरा नहीं होगा सर अर्डार होबा मोनजागोन खिन्थु फुङावनो अर्डार होनांगोन होमबाबो बांसिन थाब मोनजाया सुवा बेसे जामारदों माथोना बरिया जाखादों आं रोंदों ना ओंखाम बानायनो माने बाथोनखौ बानायदों बियो एफामानि गाज्रि जायाखै टेस्टिया जादों नों एक्चुअलि सेन्ट्रा दखान खुलिदों नों मम' दखान jadi momo bukan restoran foodpath माने बहुत टेस्टी है रो itu jangan lagi pernah buat yang kulit थ' माखासे बुंबाय थादोंमोन नालाय माखासे जानाय भिडिअ बानाय नों कमेन्टआव हा नों कमेन्ट चेक खालामना खालामा मिथिया नोंखौ लादों ओरैनो एसिस्टेन्टआव दरमा होयो आंनो ओमफ्राय दाख्लै बेरायनो लांफानायलाय भिडिअ बानाय माने जानायनि भिडिअ बानायनानै बुंबायमोन अबेनो दिनै बानायबाय नोंथाङा नायनानै इन्जय लादो जोंबो जानायावहा जानायनि इन्जय लानोसै लानो सानदोंमोन दहायो दहाय लानो सानदोंमोन आंहा नों थांबायना दाउ बेदरजों बेलाथिमोन टमेट' आरो अमा बेदरजों मैद्रुमोन ओमफ्राय नों थांबायना ओजों गैया जायासै ओमफ्राय साननाया मिल गया था आराम से तो जों जाबाय थायोब्ला बहुत गोलाव जालांगोन so guys दा जोङो ब्लग माने जानाय ब्लगखौ बांद्राय गोलाव खालामला एसेनोसै नांगौलै भिडिअ एसे अननानै देखायनांगौ ओरै माबा नांगौ फुगारना हरनांगौ हरनांगौ बे so guys बिदिब्ला दिनैनि भिडिअ एसेनोसै thank you so much माबा नांदों बे मिउजिक होदोंब्ला मोजांनो रमान्टिक ना माथो ला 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 नै so guys दिनैनि भिडिअ एसेनोसै thank you for watching and take care and bye bye Hai bagus जानाया दानदो